जों गिबि खेब दिनै जोंनि दिल्ली जोंनि भारतनि राजथावनि जन्तर मन्तराव जों नुजाफैनो हादों। दा गिबियावनो आङो दिनै बे दिल्लीनि जन्तर मन्तरावहाय नुजाफैनो हानाय जोंनि मानगोनां आलासि बिथांमोनखौ आं दिनै बनसुनि जानानै गिबियावनो खर'गंग्लायै बिथांमोनखौ आङो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आरो बेजों लोगोसे दिनै जोङो बर' माहारिनि फरायसा पार्टी जानानै गासैबो बर' जातिखौ मोजां मोनग्रा गासैबो बर' हारिनि गेरेमसा जानायखौ लुबैग्रा बर'फोरखौ दिनै खर'गंग्लायै आङो आर'ज गाबहरबाय। दा दिनैहाय जोङो गिबियावनो दिनै बे जन्तर मन्तरनि जि जोंनि थांखि आलादा रायजो सोरजिनाय बेखौ जाफुंसार होनो थाखाय जाय बिथांमोना जाय बर' माहारिनि बेखौहाय दिनै मोगथां महर मोननो थाखाय जि थाइसे थाइनै फैसा हरदों